Hi guys, good morning, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ, जोंबो मोजाङै दङ। नै दिनै फुंनिफ्रायनो माने स्टार्ट खालामलायबाय आरोना लोगोफोर। भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। आं नोंथांमोननो मा शेयार खालामलांनो हायो शेयार ना। नोंथांमोना अननानै भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो आरो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो आरो कमेन्ट खालामनानै हो आरोना लोगोफोर अननानै प्लिज। नायबायना ओइ गुड मर्निं नायलायबावा। बेफोर गासिबो जामुन दंफां गोजा आरोना लोगोफोर, जामबु दंफां मैयायै बुस्रिजोब्बाय माने हस्टेलाव हैनो होननानै आरोना। हस्टेलाव होयो नालाय 4टा बाजियाव माने 4टासोआव माने इयाव फ्रुइट्स होयो आरोना गथ'फोरनो राननानै। थालिरबो होयो, जामबु होयो, आंगुर होयो, आपेल होयो, माने गासिबखौबो माने होयो आरोना मोनसे मोनसे दिनाव मोनफा दिनाव मोनफा। बेफोरबो सब जामुन दंफां गोजा आरोना। ओमफ्राय इयाव निम दंफांबो दङ। ओमफ्राय बियो सब जामुन दंफां गोजा बै गुदिनिफ्रायनो ओरैजाय आरो बै बेलेग साइडआवबो दङ। ओमफ्राय बिथिंजाय नारेंखल बागान दङ, थाइजौ दङ, माने सब दंजोबखायो आरोना जायगायावनो। माइनाव नै लोगोफोर, आं बेरायना फैखांनानै लोगो लोगोनो गाइखेर दाखा बानायना दोननाय दंमोन आरोना। एसे बांद्रायबो नङा, एसेल' फिसाजोनि थाखाय। आं बेखौनो माबायदि पनिर बानायो माने गाइखेर दाखाखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो होननानै आं सानबाय। नोंथांमोन नायलांबायल' थादो माबायदि खालामो आरोना आं। बेयाव जुदि गाइखेर दाखा जमायना दोननायाव दै एसे एसे दङबा बेखौ एसे एसे गारनानै ला आरोना। एसे एसे गारनानै ला, बे दैखौ माने मोजां जायो। आं माने गारनानै लाग्रोनोसै आरोना। नै आं मोनसे बासन गुदुं खालामना लाबाय, बेनिफ्राय गाइखेर एसे होबाय आरोना, आधा गिलास। माने आंना गाइखेर दाखाया एसेल' नालाय बेखायनो आधा गिलास एसेल' होबाय आरो आं। बेखौ एसे दुंब्रुब्रु खालामना लानांगौ, बांद्रायबो गोदौ होनो नाङा, नांलायलाया आरोना। एसे दुंब्रु दुंब्रु खालामना लानांगौ जायो। गेसखौ एसे नर्मेलावनो होना दोननांगौ आरोना लोगोफोर। एसे एसे होनानै बिदि लासै लासै एरना हो आरोना। दसे गुदुं जानो हो, बेनिफ्राय आरो दसे थानानै होलायनोसै। दसे थानानै होलायनोसै आं। निम्बु एसे सेबना होदोंमोन आरोना आं लास्टाव, बावगारबाय आं भिडिअ लानो, बुंनानैनो होबाय आरोना। मिथिखाबाय आरो लोगोफ्रा जाबाय। आं बेखौ सल'सै। सायाव बेबायदि नारसिनना दोनबाय आरोना थाबैनो दै सर'नायनि थाखाय। बोखानानै नायबाय नै आं लोगोफोर, जाबायना नै एसेल' जाबाय आरोना। माने एसेल'सो खामोन, आं फिसाजोनि थाखायसो बानायखादोंमोन नालाय। बिलाइथोनै बेसे मोजां जाबाय। माने गारनो नाङा आरोना। जुदि मालाबा गाइखेर दाखाया गाज्रि जादों होननानै गारनो नाङा मालाबाबो। बेबो पनिर जायो, न'आवनो बानायनानै जानो हायो आरोना। बायबाथ' एसेल' मोनो, बेसेबांबा दाम लाखायो। नै हानानैबो दिन्थिनोसै लोगोफोर नोंसोरनि सिगाङाव। बेलासे जाबाय आरोना लोगोफोर, बेलासिनि एसे बेरायलायबाय नै। आरो हस्टेलनि गथ'फोराबो बाहेरायाव ओंखारदों। आंना फिसाजोआबो बैनो बेसेबांबा गोजानाव मोनहैबाय। गेलेनो बिराद मोजां मोनो आरोना फिल्डआव सानफ्रामबो गेलेयो, फुंनि मोनानि माने ओंखारबायानो थाखायोसै आरोना बियो। गेलेबाय दङ, दायो खारबोबाय दं आरोना बियो। नुनायखाय खारबाय नों? दौड़ के आया था? कुछ नहीं, कुछ नहीं। क्यों? पापा कहाँ गया? पापा गया, चला गया।
थुदो थांसथ' मेंबाय दहायनिफ्राय खारबाय थादों आरो दहायनिफ्राय ना मामा न चलो चलो बाय बाय टाटा बाय थौदा नायलांबाय थादै भिडिअखौ जोबजासिम नायदै आंनि मोना दसे थानानै आरोना जों केन्टिनाव माने ओंख्रि लायनो थांदोंमोन आरोना रानिजों आंजों बेनिफ्राय नै आन्टिमोना मा बानायदों नोंथांमोना नायलांलाय माबायदि बानाय जुखामजों रुटिखौ बिसोरो नहीं जानते मैं अभी थोड़ा आ गया हाँ ऐसे ही बनाते हूँ मकई का है ना क्या बाजरी का मिक्स करके देख ना चावल खाते ज़्यादा हम लोग का कि दूसरा थे ना बेंगली बिहारी मुसलमान उन लोगों ने रोटी खाते चावल कभी खाते लेकिन हम लोग का ज़्यादा नहीं खाते रोटी फिर हम लोग खाते थे अभी तो ज़्यादा ही कम हो गया चावल खाने का रोटी ज़्यादा कैंटीननिफ्राय ओंख्रि लाना फैबाय आरो जोंहा नै बेनो हस्टेला जों ओंख्रि लानानै फैबाय गेलेबाय दं गथ'फोरा थांबाय थानोसै गथ'फोर गेलेबाय दङ